जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बेबायदि रहस्यजों बुंफबनाय बाथ्रानि सायाव एबा टपिकनि सायाव आयदानि सायाव जोङो बाथ्राखौ सावरायनो थांगोन आरो बेनो जादों जाहैबाय अपसन। इंलिसाव जोङो अपसन होननानै बुङो, बर' रावाव बुङोब्ला ओरैहाय जागोन जे सायख'नाय, गोसोनि हास्थायनाय बेबायदि जाहैगोन। अनजाग्राफोर, दा बे बिषयाव आङो माखौ बुंनो नागिरदों, नाथाय जोंहा जिउआव जोंनि थांना थानाय लामायाव गोबां अपसनफोर दङ, नाथाय आङो नोंथांमोननो दिनै मोनसे अपसन गैयै जिउनि बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ, अपसन गैयै खामानिनि बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ। दा बेनिखाय बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय, मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, नङाब्ला बे बाथ्राखौ मोजाङै बुजिजोबनाय नङा। दिनै बुहुमाव अपसन गैयै जेबो गैया, जेरावबो अपसन दङ। मा अपसन गैयै बाथ्रा बेलाय होननानै नोंथाङा जुदि स्किप खालामनानै थाङोब्ला बे बाथ्रा जानाय नङा, बेबायदि बाथ्रा जेबो गैया होननानै जुदि सानोब्ला बे गोरोन्थि जागोन। दा बेयावखायनो भिडिअखौ जोबजासिम नायदो जे बे अपसननि बाथ्राया मा अपसन गैयै बाथ्रा, जेरावहाय जोङो चइस खालामनो हाया एबा जेरावहाय जोङो जोंनि गोसो बायदियै जोङो बेखौ लागोन, बैखौ लागोन, बैखौ लागोन होननानै बुंनो हाया। बेयाव अपसन होननायानो गैया, केबल मोनसेल'सो दङ। दा बे मोनसेल'खौनो आङो बुंनो थांगासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै जोंनि जिउआव, जोंनि लाइफआव जोंहा गोबां रोखोमनि अपसन दङ, जोंहा गोबां रोखोमनि सुबिदाफोर दङ जे बेखौ मोजां मोनाब्ला बैखौ लानायनि जोंहा खाबुफोर दङ। हमनानै ला मबाइलनि बाथ्रायावनो, सोरबाया जुदि एन्ड्रइड मबाइलखौ मोजां मोनाखैब्ला सोरबाया आइफनखौ मोजां मोनगोन, नङा होमब्ला? आरो बे कम्पानिफोरनि आन्डारावनो, बे एन्ड्रइडनि गेजेरावनो गोबां रोखोमनि ब्रेन्ड कम्पानिफोर दङ, जेरैहाय सामसुं दङ, नकिया दङ, अप्प' दङ आरो गोबां रोखोमनि कम्पानिफोर दङ। जोंनि भारतनि कम्पानिफोर दङ आरो बाहेरनिफ्रायबो दङ। बेफोरबायदि गोबां रोखोमनि, आरो मानसिफ्रा बेबायदिनो गावबा गाव चइस खालामनानै बेखौ मोजां मोनाब्ला बैखौ मोजां मोनाब्ला बैखौ बेबायदि सेलेक्ट खालामनानै लायो। जानाय लोंनायनि बाथ्रायावबो, हमनानै लादो जानाय लोंनायनि बाथ्रायावबो, सोरबाया जुदि अमा बेदरखौ मोजां मोनाब्ला सोरबाया अमा बेदरखौ गोबां मोजां मोनो। जाय मानसिया अमा बेदरखौ जाया बियो दाउखौ जानो मोजां मोनो। दाउखौ जानो मोजां मोनि मानसिफ्रा अमा बेदरखौ जानो मोजां मोनो। सोरबाया ना जानो मोजां मोना, सोरबाया आलु जानो मोजां मोना, नाथाय सोरबाया आलुखौ गोबां मोजां मोनो। सोरबाया गोदै लोंनो मोजां मोना, नाथाय सोरबाया गोबां गोदै लोंनो मोजां मोनो। अपसनानो अपसन, गोबां रोखोमनि अपसन दङ। जोंनि गाननाय जोमनायनि बेलायाव सोरबाया गोजाखौ मोजां मोना, सोरबाया गोसोमखौ मोजां मोना, सोरबाया गोजा मोजां मोनो, सोरबाया गोसोम मोजां मोनो। अपसनानो अपसन, जोबनो गैयै अपसनफोर दङ आरो गोसो बायदि जोङो सायख'नानै गावनि खुसि बायदि जोङो गाननो हायो, जोमनो हायो, जानो हायो, लानो हायो। गासै बेसादफोरखौबो गोबां अपसनफोर दङ। दिनै जोंनि थानाय जिथु न' बांफोर दङ, बै न' बांफोरखौबो जोङो जोंनि खुसि बायदि अपसन, जोंनि खुसि बायदि जोङो सायख'नानै जोङो बानायनानै लायो। दिनै जोंनि मोदोमखौ समायहोनायाव, जोंनि मोखांखौ समायहोनायाव, दिनै जोंनि खानायाव जिथु थावफोरखौ लायो, गोबां कम्पानिफोरनि जिथु थावफोर दङ, कक'नाट हेयार अइल दङ आरो गोबां रोखोमनि, जायफोरखौ आङो मुं नोंथांमोननो होस्लाबजोबनो हानाय नङा। क्लिनिक प्लास दङ आरो जिथु फेस क्रिम दङ, बै फेस क्रिमफोराबो गोबां रोखोमनि मुं कम्पानिफोर दङ। नोंथांमोना मिथिगौ, नोंथांमोना माखौ बाहायो आरो नोंथांमोना आं बेखौ मोजां मोनो, आं बेखौ मोजां मोनो होननानै जायफोरखौ सोङोब्ला बिथांमोना बेबायदि फिननायफोरखौ होगोन जे आङो बे कम्पानिखौ लायो, आं बेखौ बाहायो होननानै बुंगोन। बे जाहैबाय सायख'नो हानायनि गोहोफोर, बे जाहैबाय नोंथांनि पसन, नोंथाङा बेखौ मोजां मोनो, नोंथाङा बैखौ मोजां मोनो, बे जाहैबाय नोंथांनि पसननि बाथ्रा। बे जाहैबाय अपसन दङ जे नोंथाङा बेखौ मोजां मोनाखैब्ला बैखौ लानो हानायनि अपसन दङ। बुहुमाव दिनै जोंहा गोबां रोखोमनि अपसन दङ। लामाफोरखौ नायोब्ला लामायावबो अपसन मोननो हागौ एबा लामायावबो अपसन मोनगोन। बे जाहैबाय जों जुदि बे जायगानिफ्राय गुवाहाटि थांनांगौ जायोब्ला सोरबाया ब्रह्मपुत्रजोंबो थांनानै गुवाहाटि सहैनो हागौ, सोरबाया हेलिकप्टारजोंबो थांनानै गुवाहाटि सहैनो हागौ, सोरबाया लामा फारसे थाबायनानैबो सहैनो हागौ, सोरबाया साइकेलजोंबो सहैनो हागौ, सोरबाया गारिजोंबो सहैनो हागौ। आलादा आलादा, बबेबा नगाव रडजों सहैगोन, बबेबा मंगलदै रडजों सहैनो हागौ, बबेबा गवालपारानिफ्राय ओरै सहैनो हागौ। आलादा आलादा रोखोमनिफ्राय गुवाहाटियाव सहैगोन। दिनै अपसनानो गोबां दं अनजाग्राफोर। बेफोर गासै अपसना जादों जाहैबाय जोंनि सुबिदानि थाखाय, आरो बे सुबिदायावनो अनजाग्राफोर दानाब्ला आङो गुबै बाथ्रा फारसे आवगायलांनो नागिरदों। बे जादों जाहैबाय बे अपसनखौनो
धोरोमावबो जों गोबां मानसिफोरा नायगिरो, धोरोमावबो नायगिरो। येस, अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै गोबां मानसिफोरा ख्रिस्टियान धोरोमखौ मोजां मोनाखै, हिन्दु धोरोमाव थांदों। सोरबाया हिन्दु धोरोमखौ मोजां मोनाखै, मुस्लिमाव थांदों। सोरबाया मुस्लिमखौ मोजां मोनाखै, ख्रिस्टियान जादों, आलादा आलादा जादों। सोरबा ख्रिस्टियानखौ मोजां मोनाखै, हिन्दुआव थांदों। सोरबाया हिन्दुखौ मोजां मोनाखै, ख्रिस्टियानाव थांदों। आलादा आलादा रोखोमनि अपसन खालामनानै लादों। धोरोमनि फारसेबो मानसिफोरा गावखौ सोलायनानै लादों। आलादा आलादा जाय जेरै मोजां मोनो बेबायदिनो धोरोमफोराव सोलायनानै लायो। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै आं नोंथांमोननो मोनसे अपसन गैयै, जेरावहाय सायख'नो हानायनि गोहोआनो गैया, लामायानो गैया, बेबायदि बाथ्राखौ बुंनानै होनो नागिरदों। जानो हागौ गोबां ख्रिस्टियान बिदा फंबाय नोंथांमोना बावगारनानै थायोबो जानो हागौ, जायनि थाखाय दिनै गोबां मानसिफोरा बै बाथ्राखौ बावगारनायनि थाखायनो गोबां गोरोन्थि खामानिफोरखौ मावो, नंखाय खामानिफोरखौ मावो। अनजाग्रा नायगिरिफोरजों मोनसे बाथ्राखौ गोसोखांनो नांगोन। दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि धोरोमफोर दङ, धोरोमाव मुंफोर दङ। अनजाग्रा नायगिरिफोर, नंगौ गोबां धोरोमफोर दङ। जोङो गावनि जिउखौ धोरोमाव दोनदिननो होननानै जोङो गोबां रोखोमनि धोरोमफोरखौ सायख'नानै जों गावबा गाव जिउआव लानो हागौ, थानो हागौ। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, मोनसेल' बाथ्राखौ गोसोआव ला, आरो बे बाथ्रायानो जाहैबाय ज'हननि 14:6 सिरियाव बुंनाय बाथ्रा। बेयावहाय जेबो अपसननि बाथ्रा गैया, केबल मोनसेल' राहा लामा दं। बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनो नागिरदों। बेनो जाहैबाय ज'हननि 14:6 सिरि। जिसुआ बुंफिनबाय, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बे बाथ्राखौ अरायबो जिउआव गोसोआव लाबाय थानो नांगौ। दिनै जोंहा बुहुमाव थांना थानाय समाव जोङो जोंनि गोसो बायदियै जोङो पसन्द खालामनानै जोंनि बेसादफोरखौ, नांगौथि जानाय बेसादफोरखौ जोङो पसन्द खालामनानै लानो हायो, सेलेक्ट खालामनानै लानो हायो। नाथाय अनजाग्राफोर, इसोरनिसिम सहैनो थाखाय, इसोरनिसिम थांनो थाखाय, इसोरखौ मोनहैनो थाखाय केबल मोनसेल' राहा लामा दङ। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों। जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंल'सो जोङो सोरगो रायजोखौ मोनहैनो हायो। दिनै बियो आंनि बुंनाय बाथ्रा नङा, बे जाहैबाय बाइबेलनि बुंनाय बाथ्रा। सोरबा गेदेमा मानसिनि बुंनाय बाथ्रा नङा, फोरोंगिरिनि बुंनाय बाथ्रा नङा, सोरबा माबा मोनसे बेक्तिनि, गियानि गुनि बुंनाय बेक्तिनि बाथ्रा नङा। बे जाहैबाय गोथार बाइबेलनि बुंनाय बाथ्रा, जे सोरगोआव थांनो थाखाय जेबो अपसन गैया। बेखौ नागारनानै, बै आमुखाखौ नागारनानै, सोरखौबा नागारनानै आङो थांनो मोनगोन, बेजों थांब्लानो आङो थांनो मोनगोन, बेबायदि जेबो गैया। बाइबेला जोंनो बेखौ फोरोंदों जे आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ गावखौ बुंनानै लादों, आंनो लामा आरो नंगौआ गोथाङा होननानै बुंदों। आरोबाव मोनसे गोथार बोसोन फरायनि, बेनो जाहैबाय थोनहरजानायनि 4:2 सिरि। पापनिफ्राय गहोजानायखौ बिजोंल' मोननो हायो। बिखौ नागारनानै जोंखौ पापनिफ्राय बासायनो हानाय गुबुन मुं संसाराव गैबावलिया। गुबुन मुं संसाराव गैबावलिया होननानै गोथार बाइबेला बुंदों। गुबुन मुं आरो रावबोनियाव गैबावलिया। मा खामानिनि थाखाय? पापनिफ्राय निमाहा, पापनि उदांस्रि होनो हानाय बुहुमाव आरो गुबुन मुं गैलिया। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जों पापी, दिनै जोङो पाप मावफ्लाङो, माब्लाबा मिथिनानैबो, माब्लाबा मिथियालाबानोबो, आरो जोङो पापआवनो जोनोम जादों। आरो बै जोंनि गासै पापफोरखौ निमाहा होनो हाग्राया सोर दं? केबल जिसु ख्रिस्ट'। नो अपसन, जेबो अपसन गैया। आंहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायाब्लाबो जागोन, आं जिसु ख्रिस्ट'नियाव थायाब्लाबो जागोन, आङो माबा मोनसे खालामगोन, आं माबा मोनसे राहा लामा लागोन, आमुखाजों लागोन, आमुखिजों लागोन, बैयाव थांगोन, बैजों थागोन, बैखौ मावगोन। पाप निमाहा बेबायदि जों मोना। बेखौ बाइबेला रोखायै खालामदों। देयर इज नो एनि आदार अपसन। बेयाव जेबो गुबुन आदार अपसन गैया। दा बिनिखाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लानो नांगौ जे बुहुमाव जोंहा थांना थानायाव जोंनि पसन गोबां रोखोमनि दं, नाथाय सोरगो रायजोआव थांनाय आरो पापनिफ्राय निमाहा मोननायाव जेबो अपसन गैया। केबल मोनसेल', बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंल' जोङो पापनि निमाहा मोनो, आरो सोरगो रायजोआव थांनायाबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंल'सो जायो। अनजाग्राफोर, सैताना गोबां सेलथाय, सैताना गोबां थगायग्रा, गोबां मिसुलिया। दिनै सैताना गोबां फोथायारिफोरनि गोसोआव गोबां रोखोमनि नंखाय बाथ्राफोरखौ सानहैयो। बेनिखायनो दिनैनि गोबां फोथायारिफोरा, आं गिर्जायाव थाङाब्लाबो जागोन, आङो बाइबेल फरायाब्लाबो जागोन, आं आर'ज खालामाब्लाबो जागोन, आङो गुबुनखौ सहाय खालामाब्लाबो जागोन,
गोबां रोखोमनि सिन्ताफोरखौ खालामहोयो, गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ सानहोयो। आङो गिर्जायाव थाङाब्लाबो जागोन, आं जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमाब्लाबो जागोन, आङो मोजां थाबाय थाब्लानो, आं हारसिङै मोजां थाबाय थाब्लानो आं सोरगो रायजो मोनगोन होननानै बुंग्रा गोबां बेक्तिफोर दङ, सुबुंफोर दङ। नाथाय अनजाग्राफोर बाइबेलनि बोसोनखौ गोसोआव लाखिगोन जे जिसुनि अनगायै आरो गुबुन राहा लामा गैया। दिनै आंहा बुहुमाव क्रर क्रर थाखा फैसा थानो हागौ, रोजा रोजा फैसा थानो हागौ, रोजा रोजा धोन दौलत अनेक रोखोमनि थानो हागौ, मान सन्मान समायनाय गोबां रोखोमा थानो हागौ। नाथाय बै गासैजों जोङो सोरगो रायजोआव थांनो हाया, सोरगो रायजोखौ मोनहैया। सोरगो रायजो मोनहैनायनि केबल मोनसेल' लामा, बे जादों जिसु ख्रिस्ट'। पापनिफ्राय निमाहा मोननायनि मोनसेल' राहा लामा जिसु ख्रिस्ट'। बेनि अनगायै गुबुन गैया। बे बाथ्राखौ अरायबो जिउआव गोसोआव लाखिगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जों जेन सम सम बावनानै थायो। दा बिनिखाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ जेन फिन खनसे आरोबाव गोसोखांहोफिननो होननानै बे टपिकआव बाथ्राखौ बे 10 मिनिटनि भिडिअ लानानै फैनाय जाबाय। नोंथांमोना जुदि बे बाथ्राखौ खोनासंनानै बोर मोनदोंब्ला भिडिअनि थाखाय मोनसे लाइकखौ होदो आरो लोगोसे भिडिअखौ गुबुननो शेयार खालामदो। जायफोरा बावनानै दङ बिथांमोना जेन गोसोआव फैफिनो आरो लोगोसेयैनो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। दे अब्ला प्रेज द लर्ड, जय मसीह, बेसांखिनि बुंनानै बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।